Hi YouTube, berdong asa kalamo boy bumajak nongba. Come to the point. YouTube meetup stop controversy bini sayaw pong nisral lang kasi. Ara dai controversy olegasin bini sayaw pong nisral lang kasi. Okay. Pe YouTube meetup just nongkai ba kaiseman. Dekai plan semen na. Dekai plan semen ki प्रकाश निजी दावराव जाबाय थादोंना खनसेहाय बेखौहाय फबनो थाखायसोमोन. दालाय अबाव थांखो YouTube controversy नि टीमा अबाव थांखो? माथो टीम बानायगोन लायनो माथो stop controversy खालामगोन लायनो मा जाखो? माथो controversy बांसिन जागासिनो. मा होनबावनो ब्रा मानसिफोरखौलाय ब्रा दसेनि थाखायबा बिराद दावराव जालायदोंमोन भेरि गुड प्रकाश होनलायदोंमोन नामा भेरि गुड कन्ट्रोवर्सिनि सायाव नोङो एकदमबारे ज' जाबाय युनिटि जाबाय मा घन्टानि युनिटि जाखोब्रा माथो युनिटि होननायखौ नुला माथो बेबा बे भाइरेल जाबाय थानाय बेबा बे आरो फैबाय थानाय बोरै लाखिगोन मा जाखो मट'आलायनो माथो स्टप कन्ट्रोवर्सि इउटुब मिटआप मा बुरबकनि मिटआप बेलाय घन्टा नामनिल' मिटआपलै जेबो लाब गैया दायोथ' कन्ट्रोवर्सि जागासिनो आरो जाय कन्ट्रोवर्सि माने बे इउटुब मिटआपआव थांनो बेनो खालामदों दायो नोंसोरखौ आरो मा होनबावनो आंलाय नोंसोर नुनानैबो सब जाम्बा जयथा जालाबायो नालाय ब्रा मेगन मिसिना फोथायो कि बिराद मोजां मावदोंलै आदाया नाथाय बे दायखौ फबनो थाखायसो बानायदोंमोन बे इउटुब मिटआपखौ बेखौ बुजि एसे रावबो बुजिया बेखौ हाजारखि बुं बिसोर होनो नङा बर'खौ बिराद सहाय खालामो बर'खौ बिराद हेल्प खालामो बर'नि बागै सानो बेनो सानग्राया घन्टा सानो आं सिरि थाबाय थादोंमोन साननैसो अके आं बिराद सिरि थाबाय थादोंमोन कि आं बाबायमोन माने बेफोरखौ आं खोनासंनो बाबायमोन आरो बे नंखाय बाखायसो खालामो इउटुब मिटआपआबो जास्ट फबनो थाखायसोमोन आं बे समावबो आं बुंबाय बाट स्टिल माने मानसिफ्रा आंखौ फोथायामोन दाथ' नायना अबाव थांखो स्टप कन्ट्रोवर्सि टीमालाय अबाव थांखो टीम बानायदोंलायनो माथो प्रकाशआ अबाव थांखो बेफोर टीमा ना सेवबाय नामा इउटुब मिटआप जोबनाय लोगो लोगो सेवजोब्बाय मानियो आं दायो आंखौ बिराद मानसिफ्रा दाय हमगोन खिलाय मानो होनखो ब्र बिदि होननानै बाट हसाखौथ' बुंखानांगोन ना कन्ट्रोवर्सिखौलाय मानो स्टप खालामाखै दाबो बेसो दा खोथाया दायो एमजेनि फैलायबाय दसे जालायबाय एमजेजों जालायबाय कि बा रिंकिजों जालायबायमोन आब' रिंकिजों बेयावबोथ' नंखाय बाखाय जेबो रोङा जेबो रिसार्च खालामाखै ओरैनो गोदाव सोराव माने मा भिडिअ बानायलाबायबाय खमसे खम दिमाग बाहायजोबलै इउटुबारफ्राबो ओरैनो नामनोल' इउटुबार नामा नोंसोरलाय होनोखि ससाइटि चेन्ज खालामगोन ब्र ससाइटि चेन्ज खालामनो हाया नोंसोरो साला आङो बेयावहाय फार्स्ट टाइम फैबाय अके आंनि कनसेप्ट लाना फैबाय आंनि रियेल कन्टेन्ट लाना फैबाय सब कपि खालामना सेटेप फार्स्ट आं स्टार्ट खालामबाय बिनिफ्राय आंनिफ्राय कपि खालामनानै सेटेप खालामजोब्बाय आइ एम नट एंग्रि एबाउट दिस कि आं इसिम दाबो बे लेभेलाव सहैयाखै एबा आं दाबो आन्डार रेटेड बेखौ जेबो प्रब्लेम लाया एबा इस्यु लाया आङो जेबो साना बेफोरखौ बाट आं बेखौ सानो एटलिस्ट कपि खालामनां यार प्रपर कपि खालामना नों प्रपर ग्र' खालामदों भेरि गुड एटलिस्ट टु प्रपर रिसार्च खालाम बेखौसो आं सानोमोन बाट रिसार्च होननाय बुस्थुथ' रावबो गैया गोदाव सोराव अबाव मोनदों बेयाव मोनदों बेखौनो बखिना सुरु खालामो आरो बेखौनो होनहरबाय प्रकाश मोननि जि इउटुब मिटआप खालामदोंमोन बेनि सायाव आं लुबैनाय बे फबनो थाखायसोमोन बे नोंखागौखा 100% गेरेन्टि होनाय आं बे फबनो थाखायसोमोन बिनि दायखौ फबनो थाखायसोमोन रियेलिटिया बेसो इउटुब मिटआपआ जि स्टप कन्ट्रोवर्सि होनलायनाया बेसोमोन जाम्बा जागोनलै पाब्लिकआ बिदिजों मालाबा जाम्बा जानाङा बे नंखाय बाखाय बिदिनो गोदाव सोराव खालामलाबायनानै गावनि दायखौ फोजोबनो थाखाय गावनि दायखौ दोनखुमानो थाखाय खालामदोंमोन बेखौ मिन्थिनांगौमोन आरो नोंसोरो सिगांनो बाट मानसिफ्रा सोरबा मिथिया लाइक फ्रम 100% ना लाइक 80 to 90% माने फोथायस्राया लाइक इउनिटि फैदोंलै बिसोरो होननानै बाट बिनिफ्राय 10% मिथिजोबो कि लाइक बे दायखौ फबनोसो नागिरदों होननानै स' बिसोरनिफ्राय आं बारा गोलाव खालामनो गोसो गैया आं जास्ट बेखौनो होननो लुबैयो बे फिसा फिसौ ना विदाउट रिसार्च गैया गारा ओरैनो गोदाव सोराव बखिना बेखौथ' होननो लुबैयो आं रिसार्च खालाम बेनि उनाव बखि देयर इज नो इशु एबाउट दास अके आरो बे स्टप कन्ट्रोवर्सि होननाया ना इमप्लिमेन्ट खालामनो हाया एसे पलिटिकेल लाइनाव रायज्लायसाबाय आं इमप्लिमेन्ट खालामनो हायाबा बखिनाङा माने अके इमप्लिमेन्ट खालामनो हायाबा बखिनाङा आरो टीमावबो थांखो स्टप कन्ट्रोवर्सि टीमावबो थांखो इउटुब मिटआपनि जि मट' दंमोन स्टप कन्ट्रोवर्सि बे मट'आवबो थांखो ना देखायफ्लानो थाखायसो बे मट'खौ बानायदों नामा जाम्बा जयथा मासि प्रकाश गरला नामनिल' प्रकाशलै बाला ओरैनो बानायदों इउटुब मिटआप लायनो माथो जोंफोरबायदिया थाङिया साबसिन जाखादों जायहा बुजिनाय दं जायहा एसे दङ रोंसाबो बिसोर थाङाखै बिदियाव जाम्बा दे बिसिमल'सै लाभ इउ अल पिस आउट